दुखुनांथाव रादाब दैबानाजों गोबां गामिफोरनि नखरफोरा न' बां बारि बागान खुरखालांजाबाय। दतमा बियाबनि सिङाव थानाय नेशनेल हाइवेनि फारसे साहा थानाय गामिफोराव 28 जुनाव भुटान हाजोआव गिलुबालु अखा हानायनि जाउनाव आफां ओनसोलाव लङा दैया गिलुबालु महर लानानै साखाथियाव थानाय रामफलबिल स्टेडियामाव गाज्रि खहा खालामदों आरो आबसु अफिसनि साहाजों दै लामा गैयाब्लाबो गोदानै दै लामा लानाया गिख्रंथाव महर लादों। दैबाना जानाय जायगायाव थांनानै 2 नं दतमा एसटि आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया नायदिंहैदों। साहा रामफलबिल, नावद्राबिल, बेलगुरि, नेपालि बस्ति, बर' बस्ति बायदि गोबां गामिनि न' बां बारि बागान लामा बायदिया खुरखालांबाय आरो खहा जालांबावनो हागौ होनना फोरमायदों एमएलए रबिराम नार्जारिया। दैबानाजों भुगिनांनानै थानाय जायगाफोराव नायबिजिरनानै रबिराम नार्जारिया बे दैबानाखौ होबथानो थाखाय राहा लागोन होनना फोरमायदों। दैबाना जानाय गोबां गामिफोरनि जायगाफोराव दिनै आरसीसी फर्सखौ लाबोनानै गाबोननिफ्राय खामानिखौ मावनाय जागोन होनना खोथा होदों। 2 नं दतमा एसटि आसाम बिधान सभा बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिया दैबानाखौ होबथानायनि सायाव मा राहा लानाय जागोन फोरमायनायनि सायाव गुवारै मिथिना लादों। जोंनि दतमा एमएलए समस्तिनि सिङाव थानाय नेशनेल हाइवेनि फारसे साहा जेसेबां गामिफोर दङ बे गामिफ्राव थांनाय मैयानि सिगां सानसे सिगां लङा दैनि जे हथादै माने गिलुफालु दैबानानि महर लानाय भुटान हाजोआव माने गिलुफालु अखा हानायनि थाखाय आफां ओनसोलाव लङा दैया जेरैबायदि मोनसे गिथाव बाथाव रुप लानानै साहानिफ्राय बोहैबोदोंमोन। बेनि जाहोनाव लङा दैनि सेर सेर थानाय जोंनि नैबे रामफलबिल स्टेडियामनिफ्राय जागायनानै रामफलबिल स्टेडियामावबो गाज्रि रोखोमै खहा खालामदों। खुरखानानै फ्राय स्टेडियामा बायनायनि अबस्थायाव फैबाय। साहा जायनि जे वाल दङ बे फ्राय बायनायनि अबस्थायावनो दङ दा। बेनि उनाव एसे खर'आव फैनानै आबसु अफिसनि साहाजों जे जोंनिखि दैनि लामा गैयामोन, गावनि गुबै जे बोहैग्रा लामा बे लामाखौ बाद होनानै बारस'नानै बे दैया आरोबाव एबसु अफिसनि साहाजों माने मोनसे गोदान लामा बे दै लामाखौ बे दैबानानि गेजेरजों लङा दैया खालामदों। जायनि थाखाय गिथाव बाथाव मोनसे महर लाबाय। खोलाहा थानाय जेफोर माबाफोर दं जोंनि रायजो राजाफोरनि न' बां दं बाव गिलुफालु खहा जानायनि सम्भाबनाखौ जों दा रोखा रोखा नुबाय। बेनि उनाव जोङो नुबाय जे साहा जायैहाय अट' रामफलबिल बे गामियाव दिनै फ्राय न'आ दैयाव थांबायखौनो होनजायो। न'जों दिनैहाय दैया नांजाबफैबाय। जिखुनु समाव दैयाव न'आ थांसिगोन बेबायदि अबस्थायाव दङ। आरो नावद्राबिलावबो बे एखे अबस्था, लामाया अलरेडि खुरखाजोब्बाय। बेनि उनाव लामा सेराव थानाय जाय बे गामिनि न' बे न'खौबो खुरखानानै लांनायनि जे अबस्था बेबायदि अबस्थाखौ जों नुदों। बेजों लोगोसेनो दिनैहाय बुंनो थाङोबा फ्राय जोंहा जोङो बेलगुरि गामि खाथियाव थानाय जे लिम्बु बस्तिनि जे लङा दैनि दालाय बेनि सानजा आरो सोनाबहा थानाय जे नेपालि बस्ति आरो बर' बस्ति बे मोननैबो गामियाव गोबां हा खुरखानानै बारि बागान न' बां खुरखानानै मानसिफोरनि गोबां खहा जाबाय। आरो बेबायदिनो गासै 10थासो पइन्टआव लङा दैया गाज्रि रोखोमै खुरखानानै मानसिफोरनि माने सय सम्पति गोबां नस्थ' खालामबाय। बेखौनो आङो दिनैहाय जायगायाव भिजिट खालामनानै बोरैहाय इमारजेन्सि रायजोफोरनो बे न' बां खुरखानाय, बारि बिथा खुरखानाय, बागान खुरखानाय, गायग्रा हा खुरखानायखौ होबथानो हायो बेनि मोनसे राहा लामा लानायनि थाखाय अलरेडि आङो आसामनि जोंनि जल सम्पद बिभागनि मन्त्रि माने वाटार रिसर्सेसनि मन्त्रि सुशान्त बरग'हाइ बिथांजोंबो आं रायलायबाय। आरो बिथाङा बुंदों हानायखिनिखौ आं जेसे हायो आङो सहाय खालामगोन बिथाङा बुंदों। आरो मैया आङो गुवाहाटियाव आसामनि चिफ इन्जिनियार वाटार रिसर्स बिफाननि बिथांजों रायलायनानै गासै इमारजेन्सि प्रटेक्सन मेजारनि थाखाय पार्क'फायर अफिसाव जेखिनि पार्क'फायरनि बेबस्था दङ बेखौ आंनो 5000टा मोनसे माने बक्स बानायनो हानाय बायदि इमारजेन्सि प्रटेक्सन मेजारनि थाखाय बेखौ क'क्राझार डिभिजनाव नोंथाङा जेरैखिजाया सेंसन खालामना रिलिज खालामनांगौ होननानै बिथांखौ बुंनाय जादों। आरो बिथाङा खोथाबो होबाय जे दिनैनि गेजेराव बिथाङा लडिं खालामनानै क'क्राझार वाटार रिसर्सेस डिभिजनाव फाथायहरगोन। आरो दा क'क्राझार वाटार रिसर्सेस डिभिजनाव जे दङ बेखिनिखौ जोंनि नैबे एफेक्टेड एरिया
रामफलबिल प्राइमारिनि सिङाव रामफलबिल BCDCनि सिङाव जेखिनि 6-7तासो गामियाव गाज्रि रोखोमै एफेक्ट जाबाय बेखौ प्रटेक्शननि थाखाय जेखिनि RCC फर्सनि माने दरखार दङ फार्क'पाइन बानायनायनि थाखाय बियो दा बेलासिनि गेजेराव फ्राय जायगायाव माने बिथांमोनहा गारख्लायफैजोबसिगोन आरो गाबोननिफ्राय लागातार बे खामानिखौ मावनाय जासिगोन आङो अलरेडि चिफ इन्जिनियारजोंबो रायलायगासिनो दं आङो जोंनि डिभिजननि इन्जिनियारफोरजों रायलायबाय आरो BDO दतमानि बिथांजोंबो रायलायबाय BDOनि दारैहाय बे खामानिखौ मावनाय जागोन MLA फान्डनि थाखाखौ आं बाव इउटिलाइज खालामगोन आरो बेबायदिनो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय इन फिउचार आरोबाव गिदिर बे ओनसोलनि प्रजेक्ट लाबोनायनि थाखाय आं दा इन्जिनियारफोरखौ जेराव जेराव उइक पइन्ट जेराव जेरावहायनाखि भालनारेबल पइन्ट जाबाय एर'सन जादों बेफ्राव मोनसे इस्टिमेट बानायनानै गुवाहाटियाव लानानै थांनायनि बे फुल प्रिपारेसनाव आं दा दङ आरो जिहेतु आं दा मन्थ्रिजों फुल क्ल'सआव दंबाय थायो आरो बिथाङा सहाय खालामनायनि बाथ्राखौ बुंदों बे हिसाबै दा इमिडियेट खोथाया जाहैबाय मा दासिम दैनि दारै खुरखानानै खहा जाबाय थानाय मानसिफोरनि न' बां दैयाव थांनाय बारि बिथा बागानफोर दैयाव थांनाय लामा सामा खुरखानाय बान्दो बानला खुरखानाय बेखौ होबथानांगौनि थाखाय जोङो फार्क'पाइन RCC फार्क'पाइनखौ दैयाव गारख्लायनानै प्रटेक्शननि मेजारखौ जों लाग्रोनांगौ आरो बे खामानिया दा जानायनि लामायाव फैबाय दिनैनि गेजेराव एफेक्टेड एरियायाव बे RCC फार्क'पाइननि पस्टआ गारख्लायजोबगोन डिपार्टमेन्टनिफ्राय बेनि अखानायैहाय गाबोन जों गासैबो बे पइन्टफ्राव एखे टाइमावनो 6-7ता पइन्टआव एखेलगे खामानि मावनो हानाय बायदि गाबोननिफ्राय फुंनिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन बेखिनि थाखाय दिनै आं साइडआव स्पटआव भिजिट खालामफैदों जोंनि BCDCनि चेयारमेन जोंनि पार्टिनि माने मावथि दैदेनगिरि लोगोफोर आं बिथांमोनखौ निर्देश होबाय ब्लकनि BDOखौ निर्देश होबाय ब्लकनि JEआ फैगासिनो दं इन्जिनियारा मैया फैखांबाय आरो माने जेब्ला बानपानिया जाबायदों माने मा होनो दैबाना जादोंमोन खुरखानाया जादोंमोन आङो DCखौबो लोगो बेवहाय लेंहरदों DCआ बिथाङा फैनानै नायफैदों डिपार्टमेन्टखौ अर्डार होदों रायजोफोरखौ जेरैखिजाया बासायनांगौनि माखासे मेजार लानायखौ DC बिथांनिफ्रायबो दिनै बिथाङा खुब गोसो होनानै डिपार्टमेन्टखौ इन्सट्राक्सन होदों आरो गभर्नमेन्टनो बिथाङाबो दा आसामाव जानाय हरगासिनो दं जे बेवहाय गाज्रि रोखोमनि फ्लाड आरो इरेक्सन जे जागासिनो दं बिनि प्रटेक्शननि दरखार जे जादों बेखौ DC बिथांनिफ्रायबो रिपर्टआ दा अलरेडि आसाम गभर्नमेन्टआव सौहैबाय